संबाय थानांगौ। दा सिस्टारा ओरैबायदि भुल खामानि मावना लादो। बे जिउआव माने बिमा बिफानि सिमां, गावनि सिमां सुजुनाय गासिबो माने थालांजोब्बाय आरोना। नोंथाङा मा सिमां सुजुदोंमोन, बिमा बिफाया मा सिमां सुजुना दङमोन, बेफोरखौ गारनानै माने जोबोद गिदिर भुल खामानि मावना लाबाय आरोना। बेफोर सिमाङा सिमाङैनो थालांनाय बायदि जाबाय दायो। गुड मर्निं लोगोफोर, बयनिसिमबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायहरबाय। स' लोगोफोर, आं नैबे भिडिअखौ नोंथांमोननो थाल्ला थाल्ला होलांखानोसै। जोबोद दुखुनांथाव जोंहा बर' लाइमोन। दायो बाथ्राया ओरैबायदि जाहैदों लोगोफोर, जिहेथु माने रायजोफोरा बे सानै मोजां मोनलायनायखौ नुदोंमोन आरोना। जिहेथु बेरायनो थांदोंमोन सानैबो, ओमफ्रायो नुबाय, नुनानै रायजोफोरा लाना फैखाबाय। लाना फैनानै बिसोर सानैखौ मिटिं बायदि माने बुंबाय आरोना। मिटिं बायदि खालामनानै बिसोर सानैनि बागै जिखि जाया माने गुबुन खोथा बुंबाय आरोना। रायजोफोरा जिथु बुंखायो जे गुबुन हारिजों थांबा एबा सोरबा बेबायदि मानसिफोरनि मेगन सिगाङाव नुबा मानसिफोरा माबा होयो आरोना, मेगन होखायो नोंखौ। आजिखालि सोर नायाना, गासिबो नायखामानाय मानसि दंखायो। बेनिखायनो मेगन होदोंमोन आरोना बिसोर सानैखौबो। ओमफ्राय मानसिफोरा लाना फैबाय बिसोरखौ। लाना फैबाय, लाना फैनानै न'आव माने मिटिं खालामबाय आरोना। मिटिं खालाम बेबायदिनो गोबां बाथ्रा बुंबाय। गोबां बाथ्रा बुंनायाव माने बै सिख्लाया सयज' हायियाव आरो मानसिफोरनि बुंनायाव कन्ट्रल हायियाव माने गावनि जिउखौ दोनदालालायनानै माने खोमाना लाबाय आरोना लोगोफोर। स' जोबोद गोरोन्थि मावदों होननांसिगोन जोंहा सिस्टारखौ, जिहेथु गावनि बेसेन गोनां जिउखौ माने खोमाना लाबाय आरोना सानस' हायै गोसोआव। जिहेथु माजबाद ओनसोलनि दै लोगोफोर, नैबे जाथाया माजबाद ओनसोलाव जादों। जिखिनि जाया नामखौ बुंथ'ला आरो गामिखौ बुंबाय थाथ'ला। ओनसोला डिस्ट्रिक्टआ माजबाद। थ' नोंथांमोना क्लिपखौ नायलांना होलांगासिनो आरोना। थ' नायलांसै। बुंजायैनि खोथा संबाय थानांगौ। बुंजायैनि खोथा संबाय थानायनि खोथा साफा जागोन। बिमा जायोना नोङो? बिदिनो नायना बिमा जायो नोङो ना? बिमा जायोना बे सिख्लानि? सिख्लानि नामा मा नाम? सिख्ला नामा? हो? फिसाजोना? मा होनो जुनु। जोनो बेसेबां क्लासाव फरायदोंमोन? होनो गारबाय। गारबायना? बेसे गोबाव जाखोमोन गारनाया? माबा बोसोरनैफोर। बोसोरनैफोर। ओमफ्राय बिनि जाथाय जानायनि सिगां माबाफोर जादोंमोन नामा? बिदिनो होनो बेरायनो थांनायावहाय मा होनो गामिनिफ्रा मा होनो बुनानै लाबोदों आरो। मोखां बिथिं बोरै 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 जादोंमोन? बिदिनो मा होनो बेलेग सेंग्राफोर माने बेरायहैदों। ओमफ्राय बै माबायावहाय मा होनो बेरायहैनानै माबा रुम बियार लोंलायबाय थादोंमोन नो। बेनिफ्राय दा गामिनि मानसिया मा होनो माबा खखा सानो थांनायफ्रा नुनानै माने बुनानै लाबोबायनो आरो। मा होनो बुयै बुयै बैयाव गामियावबो माबाबाय। बुबाय मानानै बुनानै न'आव मा होनो लेंबोबाय आरो। ओमफ्राय मा खालामखो? हो? लिंबोनायनि उनाव मा जाखो? माबाय बुजायबाय मा होनो पुलिसफोर हैबाय। बुखालिनि मोनायाव पुलिस फैदोंमोन ओमफ्राय? इसोर मा होनो बे सेंग्राफ्रा र'दै न'नि मानसिया माने लाबोदों आरो बिसोरो मा होनो लेथा थेथा ओमफ्राय मोनानि जोब्बाय आरो। फायसाला खालामखांबाय, रायलायखांबाय आरो रायलायखांनानै दा न'आव हारसिंनो बिदि जाना थाबाय आरो दा नोंसोर मिथियाखैमोन बिदि जादोंमोन ना? दा फिसाजो खैजोन दङ फिसाजोआ? मा होनो बेल'सो। बेल'सो ना? बिराद दुखु जाबायना दा फिसाजो हारसिं ना? फिसालाबो दं। फिसाला साबेसे दङ? मा होनो सानै, मा होनो देरसिन आरो दुइसिन। मा होनो बियो माने माबा मा होनो गेजेर बियो। गेजेर ना? गोसोखौ माबायदि मोनदों दा? दुखु मोनदों आरो माथो मोजां मोनो आरो। दायो नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर। बेखिनिसै आंनि भिडिअआ दिनैनिया। थ' जोबोद दुखु नांदों जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोरा बेबायदि जाबाय थायोबा बिराद दुखु मोनो आरोना। दा आंनि बुंनाया बेनो माने जोबोद गोरोन्थि मावदों बे बिनानावा एबा आब'आ सिस्टारा माने बियो ओरैबायदि गोरोन्थि मावदो गावनि जिउखौ माने मोजां मोननायनि थाखायनो एबा सोरनिबा बुंनायनि थाखायनो बेबायदि जिउखौ खोमाना लानो नाङामोन। मानोना जोंहा जिउआ साननैसोनि थाखायल'सो बेखौनो जुदि नोङो आधा ससेयावनो जुदि संसार जायालासिनो बेबायदि खोमाना लायोबा मा जानांगौ जाखो? ओमफ्रायो मानसिफोरा बुंनाया एसे माबा जादों होनना बुंदों आरोना। थ' बेखौ लानानै जे थैनांगौ बे नङा लोगोफोर। बे मानसि बुंनायखौ एसे कन्ट्रलाव थानो हानांगौमोन सिस्टारा। सिस्टारा नङा गासिबो कन्ट्रल थानो हानांगौ जोङो। मानोना मानसि बुंनाया बिभिन्न धरननि नोंखौ मोजांबाबो गाज्रिबाबो माबा मोजां खामानि मावबाबो गाज्रि खामानि मावबाबो गासिबो बुंखायो। सानसे नङा सानसे नों बुंजाखागोन। मानसिया गोरोन्थि मावा नङा गासिबो सानसे समायाव मोनसे नङा मोनसे गोरोन्थिया फैखायो। बेनिखायनो एसे कन्ट्रलाव खामानि मावनाया गाहाम। जिहेथु जोंहा खंखर मंखरै खामानि मावबा जाया। नोंथाङा माबा मोनसे खंखर मंखरै खामानि मावबा खानसे समायाव फस्थायनो गोनां जायो। बेनिखायनो बे सिस्टाराबो एसे बुजिनांगौमोन आरोना। जोंहा दा जेरैबायदि बिमा बिफाया ओरैबायदि दुखुयै खांदो फोलावदो दायो नोंथाङा जुदि आधा ससेयावनो थैना थांबाय मानसिया अनेक बाथ्रा बुंगोन बेयाव नोंथाङा खयज' थानो हानांगोन। बे बाथ्रायालाय मा नों जुदि माबा मोनसे गोरोन्थि खामानि मावदोबा सानसे समावबाबो बागरलांखायो। नों जुलि जाबा बे बाथ्राया बागरलांगोन हामेसानि थाखाय बे बाथ्राया थाबाय थाया आरोना। बेल' नङा जों गासिखौबो माने माबा मोनसे जायोबा एबा सोरजोंबा गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डजों ब्रेकआप जायोबा जों बे जाथायखौल' जानाय खायफा खायफा बे जाथायखौल' जों मोनथियो माने नुनो मोनो। स' बेफोरबायदि साननाया जोबोद गाज्रि। गावनि गोसोआव दुखु लानानै माबा मोनसे साननानैबाबो थानांगौ। जिहेथु सोरनिबा बाथ्रा बुंनायाव एबा नोंथाङा बिराद दुखु जानायाव बेफोरबायदि खालामनांगौ बियो जोबोद गोरोन्थि गावनिनो गोरोन्थि जागोन आरो मानसिफोरा मोजां मोना बेफोर खामानिखौ। जिहेथु साननानैनो खामानिखौ मावनांगौ। दा सिस्टारा ओरैबायदि भुल खामानि मावना लादो बे जिउआव माने बिमा बिफानि सिमां गावनि सिमां सुजुनाय गासिबो माने थालांजोब्बाय आरोना। नोंथाङा मा सिमां सुजुदोंमोन बिमा बिफाया मा सिमां सुजुना दङमोन बेफोरखौ गारनानै माने जोबोद गिदिर भुल खामानि मावना लाबाय आरोना। बेफोर सिमाङा सिमाङैनो थालांनाय बायदि जाबाय। दायो जोंनि बर' लाइमोनफोरा ओरैबायदि नुनो मोनगासिनो माने गोसोथोनायखौ लानानै एबा बिमा बिफाया हेंथा होनायाव लानानै माने ओरैबायदि गावनि जिउखौ खोमाना लागासिनो। दा मा बुंनो आरोना जों नुबा बिराद गाज्रिसो मोनलायलाङो। माने बेबायदि मानो जादों माने रावबो बुजायनाय गैला नामा रावबो माबा राहा बादा होनाय गैला नामा बिदि सानलायलाङो आरोना। माने दायो गावनिनो गोरोन्थियाव जुदि गावखौनो। सुद्रायना लायोबा बेबायदि खामानिया जोबोद गिदिर बुंनांगोन आरोना, बेफोरखौ बिराद गाज्रि खामानि होनना बुंनांगोन। दायो बेनो आरोसै आरोना लोगोफोर। आंबो मा बुंबाय थानो, नोंथांमोनाबो नायनो बरिं मोनलायलांगोन आरो बांद्राय बाथ्रा बुंबाबो नोंथांमोना दा गाज्रिसो मोनलायलांगोन आरोना। दा आं बुंनांगौ जेबो गैला, नोंथांमोनानो मोनथिखायो जोंहा माबायदि ससियेल मिडियाफोराव जिहेथु दुखुनांथाव खौरां एबा माबा मोनसे खौरां नोंथांमोना नुखाबाय थायो। थ' बेनोमोन आरोना लोगोफोर आपडेटआ। आङो अलरेडि मैया हराव भिडिअ मोनसे होखाबायमोन, नाथाय बोरैबा जादों आरोना, हरनि भिडिअ नालाय भइस अभारसो खालामना होदोंमोन, मोजां जायासैमोन। बेनिखायनो आङो नैखो भिडिअखौ रि-आपल'ड होफिननाय जाबाय आरोना। थ' बेनोसै लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन, बाय बाय।